आप सभी का हमारे कार्यक्रम में स्वागत है। মলি ডাঙৰীয়া চৰকাৰ চলাৰ কাৰণে ৩,০০০ কোটি টকা ঋণৰ বোজা ইপিপিএল চৰকাৰৰ ওপৰত দি থৈ গৈছিল। ৩,০০০ কোটি টকা লাইবিলিটিজ আমাৰ ওপৰত দি থৈ গৈছিল আৰু তেওঁলোকৰ BPFৰ যিবিলাক কণ্ট্ৰেক্টৰ আছিল বা আন কণ্ট্ৰেক্টৰবিলাক আছিল তেওঁলোকে আজিৰ দিনত হাইকোৰ্টত তেওঁলোকে কেছ কৰিছিল আৰু সেই কেছৰ চাৰ্জশ্বিট মতে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই বহু ল'ৰাবিলাকক ঠিকাৰ কণ্ট্ৰেক্টৰবিলাকক তেখেতে আজি বিল প্ৰদান কৰিছিল। তেওঁলোকে গম পায় আমাৰ BTCৰ ফাণ্ডিংটো কিমান ইয়াৰলি, তাৰ সত্ত্বেও তেওঁলোকে একমাত্ৰ পাৰ্চেণ্টৰ স্বাৰ্থত ধন লুটাৰ স্বাৰ্থত তেওঁলোকে সৰু সৰু ল'ৰাবিলাকক खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोनांथार भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। स' रायजोफोर जों दिनैहाय गिबिसिन थारावनो हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै नैबे सासे व्यक्तिनि भिडिअखौ जोङो खोनासंग्रोगोन। नैथियाव रायजोफोर जोंनि बर'निनो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा माखासे कार्बि आंलंनि सायावहाय गोबां बाथ्रा बुंनाय नोंथांमोना खोनाखाबाय। बेखौ आं बुंखामना होनांगौ होननानैहाय आं साना रायजोफोर। जास्ट नोंथांमोना बयबो मिथिगौ जे कार्बि आंलंआवहाय जोंब्लावगासिनो दङ। नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे ख्रिस्टमास नासयग्रानि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन। नोंथांमोना ससे खोनासंग्रोब्लानो जाबाय। बे समाव रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो। हाग्रामा महिलारिनि सायावहाय सासे नन बर' बिथाङा मा फोरमायदों। পাইছে যোনটো চৰকাৰ চলি আছে আমাৰ BPF চৰকাৰ চলাব পৰা নাই। বৰ্তমান BTC চিফ কোন হৈ আছে? হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া ২৮খন আসন পোৱা স্বত্বত আজি BTC চিফ জয়ন্ত মল্ল বৰুৱা ডাঙৰীয়া হৈ আছে। আমি দেখা পাইছোঁ তেখেতে সম্পূৰ্ণ কাম কাজৰ হস্তক্ষেপ চলাই আছে। কাৰণ যোৱা চৰকাৰ চলাকালীন হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াই বাৰ বাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক প্ৰত্যাহাৰ কৰিছিল, তেখেতক এটেক কৰি আছিল। কিন্তু আজিৰ দিনত BTCখন কোনে চলাই আছে এইটো কথা তেখেতে ৰাইজক জনাব পাৰিব জানো? আমাৰ বিশ্বজিৎ দৈমাৰী আমাৰ পানেৰী সমষ্টিৰ অধ্যক্ষ, বৰ্তমান টংলা সমষ্টি হৈছে। তেখেতৰ আইবিৰ পৰা আন্দিৰী ঘাটলৈকে যোনটো অসমমালা ৰাস্তা হৈছে সেই ৰাস্তা যোনটো ইনগ্ৰেশ্যন কৰিছে তাতে নেম প্লেটত হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া জয়ন্ত মল্ল বৰুৱা ডাঙৰীয়াৰ নাম আছে, তাতে বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ নামে নাই। रायजोफोर बाथ्राया सैथो। दिनै जोंनि बिटिआरखौहाय सोर सालायगासिनो दङ? सासे बर' सुबुङा ना बर' नङै सुबुङा? जोंबो नुगासिनो दङ, नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। जयন্ত मल्ल बरुवासो जोंनि बिटिआरखौहाय सालायगासिनो दङ। जेरावहाय बिथांनि आन्दारावसो BPFनि CMआ सोलिगासिनो दङ। जों बेखौहाय नुगासिनो दङ। बिथाङा थारखौनो बुंदों। नेनानै था, फैबाय थानाय जानुवारिनि मासावहाय बिथांमोना हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों। रायजो राजाफोरनो हा पाट्टा होगोन। माबायदि सुबुंनो हा पाट्टा होगोन बेखौहाय नोंथांमोना नोजोर होदो। बेसेबां सननिफ्राय लानानै सोरबायदि मानसिफोरनो हा पाट्टा होगोन बेखौ नोंथांमोनाबो नुगोन। हा पाट्टा होनाया जोबोद मोजांनि बाथ्रा। जोंनि बर'नि हा मोननि सुबुंफ्रा, हा गैजायै सुबुंफ्राबो हा मोनगोन। बेवहाय आंहा जोबोद गोजोननाय दङ। जायफ्रा हा गैया बिसोरो हा मोनगोन। नाथाय हा पाट्टाखौहाय सोर बायदि सुबुंनो होगोन बेसो साननो गोनां बाथ्राया जानानै फैदों। दा बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि बर' हारिनि आबसुनि आफादगिरि सारमोन, नोंथांमोना बे समावहाय BPF पार्टिया माबायदि सुबुंनो हा पाट्टा होगोन, आइन मथे होगोन ना बे आइन मथे होगोन बेखौहाय नोंसोरो नायनांगौआ नोंथांनि दायित्व होननानै आं सानो। एकदमबारे नोजोर होथारनांगोन, नङाब्ला बर'फ्रा साफ्रोमबो गोजावगोन। स' रायजोफोर दिनैहाय जोङो खोनानो मोनदों नैबे जोंब्लावनाय अर कार्बि आंलं बिहारिफ्रा बेयावहाय बाहा बोनानैहाय बिसोरो जायगा लादों। बिसोरो बिजनेस खालामनो थाखायसो कार्बि आंलंआव फैदोंमोन। नाथाय कार्बि आंलंआवनो कार्बिफ्रा बिसोरनो हा फाननानैहाय बिसोरो बे जायगायावनो थानायनि दिनैहाय दावराव सोमजिनाय जोङो नुनो मोनदों। जोङो खोनादों रायजोफोर, क्लियारलि बाथ्राखौहाय खोनादों। कार्बि चाइनिज गो बेक। कार्बिया चाइनिज नामा? हा? ट्राइबेलफ्रा, भारतनि ट्राइबेल्सफ्रा चाइनिज नामा? दिनै माबोरै बुंनो हाखो दे बे बिहारिफ्रा कार्बि चाइनिज? सोर इसिबां गोहो होखो बिसोरखौहाय? बाथ्राया जोबोद गोथाव दे, साननो गोनां, ओरैबायदि गोथौ साननो गोनां बाथ्राया रायजोफोर। दा थिग बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय जोंनि बिटिआरआवबो
पिजिआर भिजिआरआ दङ दा पिजिआर भिजिआरआवहाय हाबनानै थानाय इलिगेल सुबुंफोरखौहाय एरख'नांगौ जानानै फैदों दा बै समावहाय जोंखौबो बड' कसारि गो बेक होननानै बुङाथ' हा रायजो राजा नोंथांमोन जुदि बेबायदि जायोब्ला अब्ला जोंनि जायगायावबो कार्बि आलं बायदिया बेबायदिया जानायनि सम्भाबना दङ बेखौहाय जों सिन्था खालामनांगोन बे समाव रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि सिएमआ मा मावगासिनो दङ नोंसोरो नुगासिनो दङ बेखौहाय बुंबाय थानानैबो लाब गैया नाथाय आं सानो बिथाङा आयेन मथेसो हा फाट्टाखौहाय होगोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर जाहाथे जोंनि बर'फोरनि जायगायावहाय कार्बि आलं बायदि जोंब्लावनाया सोमजिया बेखौहाय आं सानदों दानिया नोंथांमोना नायनानै ला नैबे सावगारिखौहाय बे सावगारिया मानो आं बे सावगारिखौ लाबोदों आसामावहाय बाजरां दलआ क्रिसमास नासयग्रा ओंखारजेनबाय रायजोफोर देग्लायनिफ्राय क्रिसमास नासयग्रा ओंखारजेनबाय आसामाव बेखायनो आसामनिफ्राय बिजेपि पार्टिखौहाय गेट आउट खालामनांसिगोन नोंथांमोनासो मा बुजिदों आं मिथिया बेयो अनलि क्रिसमासनि थाखायल' नङा ट्राइबेल्सफोरखौनो नासयनायनि बिजेपि पार्टिनि टारगेट दा बिजेपि पार्टिया आसामाव थाबाय थायोब्ला फैबाय थानाय फैगोन बोसोर 2026 नि क्रिसमासखौहाय हयथ' टाउन सहरावहाय आसामनि जायगायावहाय मोजाङै खुंनो हायाबो जानो हागौ ट्राइबेलखौ टारगेट खालामदों ट्राइबेलफोरहा खुनु धोरोमजों सोमोन्दो गैया रायजो मोनथिबाय दा जों ट्राइबेला धोरोमजों सोमोन्दो गैया सोरबा हिन्दु सोरबा ख्रिस्टियान मुस्लिम बुद्धिस्ट सिख बेजों सोमोन्दो गैया नाथाय बे जायगायावहाय बिजेपि सरकारा बबेबा आरएसएस नो बबेबा बाजरां दलनो बिसोरखौ लांनानैहाय नासयनोहाय मानो लामा दिन्थिगासिनो दङ नासयनो थाखाय बिसोरो उनथिंजाय थुनानै होगासिनो दङ दिनैबो नाय नोंथांमोना नुखादों बेयावनो क्रिसमासनि साजायनायखौहाय बुफाय बुसि खालामदों आसामनि नलबारियावहाय दा मा बुंदों ससे खोनासं भिडिअखौहाय আজি বিশ্ব হিন্দু পৰিষদ বজৰং দলৰ ফালৰ পৰা আমি এটা কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ যে যিসকল ব্যৱসায়ী প্ৰতিষ্ঠানে খ্ৰীষ্টমাছক লৈ খ্ৰীষ্টমাছৰ সামগ্ৰীসমূহ বিক্ৰী কৰি আছিল আমি দোকানত গৈ আমি তেওঁলোকৰ পৰা সেই সামগ্ৰীসমূহ উঠাই আনি আমি প্ৰথম সেইখিনি বস্তু বাহিৰত আমি জ্বলাই দিছোঁ আৰু সমান্তৰালভাৱে আমি নলবাৰী চহৰত থকা যি শ্বপিং মলসমূহ আছে শ্বপিং মলসমূহতো আমি গৈছোঁ আৰু শ্বপিং মলসমূহৰ ভিতৰতো যিকেইখন শ্বপিং মলে খ্ৰীষ্টমাছৰ সামগ্ৰী বিক্ৰী কৰি আছিল আমি ঠিক একেদৰে সেইসমূহ সামগ্ৰীও আনি আমি বাহিৰত আমি জ্বলাই দিছোঁ জ্বলাই দি আমি এটা মানে জাগৰণ এটা বিচাৰিছোঁ যে যাতে সকলোৱে এইটো সজাগ হয় যে আমি ভাৰতীয় মূলৰ অনুষ্ঠানে আমি উদযাপন কৰিম আৰু যি ঠাইত খ্ৰীষ্টান আছে সেই ঠাইত ধুমধামেৰে পালন কৰা আমাৰ ক'ব লগা নাই কিন্তু নলবাৰীৰ দৰে চহৰ এখনত য'ত মানে হিন্দু বা অসমীয়াৰ মানে সংখ্যা বেছি আছে তাত মানে খ্ৰীষ্টানৰ এই অনুষ্ঠান বা ভাৰতীয় মূলৰ যিহেতু অনুষ্ঠান নহয় গতিকে এই অনুষ্ঠান মানে ধুমধামেৰে উদযাপন হ'ব নালাগে বা সামগ্ৰীসমূহ বিক্ৰী হ'ব নালাগে এইটো আমাৰ বিশ্ব হিন্দু পৰিষদ বজৰং দলৰ এটা মুকলি আহ্বান আৰু আমি সমান্তৰালভাৱে আমি নলবাৰীৰ জিলাৰ এই যি মানে নিৰ্দিষ্ট ঠাইত য'ত আমি বৰ্তমান উপস্থিত আছোঁ এইখিনি ঠাইত আমি আহিছোঁ এইখিনি শনি ৰোড বুলি কয় আৰু এইটো এটা খ্ৰীষ্টান মিছনাৰী স্কুল হয় এইখন তো এইখন স্কুলতো বহুত বিতৰ্ক চলি আছে আগৰ পৰা আমি বহুত খবৰ পাই আছোঁ যে ইয়াত বোলে मानो इसेबां जेन'बा हिंसा जों माब्लाबाबो ख्रिस्टियानफ्रा माब्लाबाबो बिसिनि फुजा हिरि जानायफ्रावहाय फेस्टिभेल जानायफोरावहाय बिदि नासया नाथाय बिसिनि मानसिफ्रा मानो बेबायदि इसेबां हिंसा बेखौसो जोङो साननांगोन मा खारनै मानो नायनो हाया जेन'बा ख्रिस्टियानफोरनि बेबायदि सेलेब्रेट खालामनायखौ रंजानायखौ मानो नायनो हाया बिसोर मानसिया जोबोद दुखुनांथावना बुंनो थाङोब्ला ख्रिस्टियानफ्रा माब्लाबाबो रावनिबो फेस्टिभेल रावनिबो रंजानायखौहाय बादा होआ आरो बेबायदि नासयनानैबो होआ नाथाय बिसोरनि खर'आ माबायदि बांद्राय बुङोब्ला आंखौ गाज्रि मोनगोन बेखायनो आं बारा बुंथ'ला रायजोफोर नाथाय नोंथांमोना सानदो फैबाय थानाय समाव जुदि बिजेपि पार्टिया आरोबाव देरहाबावोब्ला लकसभायावहाय अब्ला जोंनि बर' हारिजों लोगोसे सारा नर्थ इस्टनि ट्राइबेल्सफ्रा
मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानोबो थांगासिनो दङ बिजेपि सरकारजोंहाय बेखौहाय सिन्था खालामनाया मोजांसै ट्राइबेल सारिया अब्ला गोजोनथोंसै जायफ्रा भिडिअखौहाय जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि